दै सोलायनायजोंसो लोमजाफैबाय बियो ओंखायनो एकदम सिख्ला बायथारनायलाय महरा खानाय गोलाव लाबाथ' सिख्लासो जाबाय स' हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल फिन खेबसे दिनैनि गोदान भिडिअजों बरायफिननाय थाबाय लोगोफोर फिल्म शुटिं खालामनानै नायनो थांगासिनो आरोना फिल्म शुटिं खालामनानै नायनो माने मा होनो मेकआप मेननो आं मुलि हैनो थांगासिनो आं माने बाटासायावसो होफैबाय नालाय दखानखौ फार्मासि दखानखौ ओमफ्राय दा माने मेकआप मेनआ आंनि लोगोथ' गगा मोनदों आरोना गुजुदों दा बेनि मुलि हैनो थांगासिनो आं लोगोफोर नै माने बाटासि आबै सेन्टार होननायाव लाबोदों आरोना एसे शुटिंखौ फुजा एक्ट्रिस टमि एक्ट्रिस बेनिफ्राय सिमां बिसोर दं आरोना ओमफ्राय थाख्लाय सारमोनबो दङ थाख्लाय आदामोनबो दङ बिसोर दंजोबो दा गासिखौबो लोगो मोनाबो जानो हागौ बिसोरनि सुट गैयैखाय माने ओंखाराखैदां दहाय नुवाखैमोन आं लोगोफोर दसे ओरैनो नायनांगौ थादों आरोना आं दा माने मिजिं जोंहा मेकआप मेनआ मिजिं बेनो आङो मुलि हैना फैदों गुसु गानायनि आरोना आं ओरैनो टाइम पास ब्लग लाबाय बेखौ नायलांबाय थांगासिनो जोंथिंजाय दङ आनै ओमफ्राय बिनानाव माने मोनानायाव आरोना मानसि सावनाय दं नोंसिना फटेसा ओमफ्राय नै बिथिं दंजोबो बिसोरो जोंबो दा थांसै ओरैनो जेनेबा रायलायला रावजोंबो बिदिनो मेकआप मेननो मुलि होनोसै बेनिफ्राय एसे नोंथांमोन देखायनोसै सोर सोर दंमारो आर्टिस्टफ्रा ज' लोगोफोर नायलांबाय गासिबो फिल्मनि नामा मा जागोन इयाव लिरनाय दंखोमालै लोगोफोर आं नायाखैमोन आरोना हा फिन साजा लोगोफोर फिल्मनि नामा जाया फिन साजानो आरोना ओइथिंजाय गारियाव सिथाबना दं बिसिनिनो फिन साजा टमि दङ सिमां दङ ओमफ्राय फुजा दङ नैथिं इसोर सब बिसिनि गारि गोजा लोगोफोर आं बबेखै थांखो फन हरनोसै बिदांखौ लोगोफोर माने ओरैजाय सावनाय मोसौ फिसाखौनो गिबायमोन आङो आंखौसो सोंनो फैदों होननानै लोगोफोर ओरैजाय लादों आरोना दुब्लि बारियाव दैमा जिङाव लादों माने मानसि सावनाय दायो थांसै फन हरखांबाय आं बिथांनो नै ओमफ्राय मुलिखौ इयाव लादों आरोना तुलसि प्लासखौ लादों ओमफ्राय एन्टिबायटिक लाबाय मोनसे निउम'नियानि थांबाय थानि ओइ नै ओमफ्राय टेक्लिजों आनैजों थाबायगनो हायाखै उनाव दं गासिबो नुहुरहांबाय आरोना मोनानायजों माने सावनाय लादों होननानै सावनाय लादों आरोना ओइ नै खेबसे लागैनो माने सानैखा आरोना सानै थैदों जाहैदों फिन साजा ना मामोनलाय फिल्मनि नामा फिन साजा फिल्मनि नामा लोगोफोर नै मोनफैबाय आं फाइनालि ओमफ्राय मेकआप मेननो मुलि होनोसै थांसै आरोना मोनाबायबो रावजोंबो रायलायथ'ला नै जोंहा लोमजाग्रा बिथाङा एसे देखायब्रा मा गासिखौबो सिनायखायो माथो नोंखौलाय नै खोलानो दा खुला नायलाय नोङो इखौ जादोंना जायाखै तुलसि प्लासखौ जाबायना जायाखै बेखौथ' जाखायाखै खफानि खुरै जायाखै बे एन्टिबायटिक माबानि बियो बेखौ खफानि खुरै सानसेयाव खनथाम जाबानो जाबाय ओंखाम जाखांनानै ओमफ्राय बेखौ सानसेयाव गरनै जा फुङाव खेबसे मोनायाव खेबसे बे दा मोनानि ओमफ्राय गाबोन साननैनि थागोन बे ओंखाम जाखांनानै मोननैबो बेखौ सानसेयाव इयो माबा जाबाय इयो 110 ओमफ्राय नैबे 20 थाखा दे गरसेयावनो 200 ग्राम जाबाय नै गरबा नालाय गरबायाव 100
जोंहा मिजिं ब्रह्म ब्रह्म मामोनलै इस्लारिसो इस्लारि एकदम मोजां खोन्दाया ओमफ्राय थिं लाबाय आरोना साथाम सावनायानो बेजों सावखांबाय सिस्टार इयो जोंहानि ए ओमफ्राय आनै हा नै सावबाय मानसिखौनो ज' लोगोफोरनि जोंहा आब' टमि मोना आब' टमि फुजा फट' लागासिनो आरोना लाइटजों स्रांबाय दायो शुटिंआ सोलिजेनबाय आरो इथिंजाय आं माने जायनो मुलि होनो फैदोंमोन बिथाङानोमोन ओमफ्राय दै सोलायनायजोंसो लोमजाफैबाय बियो ओंखायनो एकदम सिख्ला बायथारनायलाय महरा खानाय गोलाव लाबाथ' सिख्लासो जाबाय लोगोफोर जोब्बाय आरोना ओमफ्राय आब' मोना माने फुजा टमि आब' मोना ओरैजाय थाबाय इसोरखौ नुथ'ला दायो डिस्टार्ब जासिगोन माने शुटिंआव ओंखायनो थांथ'ला दे खेबसे बाय बाय होदोलै जोबनायनि बाय डाइरेक्ट जोब्बाय आरोना जोब्बायबो गैला नुलायाव रावखौबो ओंखायनो डाइरेक्ट फोजोब्बाय मेगनाव खम रेजें जोबाय